मारै जाखोलै प्रमद बन्धु नोंथांनि बिनाशकारि सरकारा माथो जोंनि हारिखौ माथो मोनसे गोदान लामाजोंसो लांगासिनो दं नोंथाङालाय नङा होमबा दा दिनैहाय नोंथांनि बे सरकार सालायनायखौ मानि गासिबो जोंनि बर' रायजो राजा आरो BTC नि रायजो राजा आइ आफा आरो दैदेनगिरि बा गिदिर गिदिर माने इन्टेलेक्सुयेल बिथांमोनानो दिनै गिखांजोब्बाय नोंथाङा मानि बिराद डेन्जार सरकार सालायगासिनो दं होननानै दा दिनै नोंथाङा सोंदो बै नोंथांनि मानसिफोरनाव सोंदो आं माबायदि खामानि मावखो आंनि बेकग्राउन्डफ्रा माबायदि जाखो रायजो राजाफ्रा आंनि मावनायखौ मोजां मोनदोंना मोनाखै होननानै बै नोंनि गाहाय लेभेलफोरनाव सोंदो प्रमद बन्धु एसे नोजोर लादो नोंथांखौ रायजो राजाफ्रा माबायदि बुंदों नोंथांखौ मा होनगासिनो दङ बे नोंथांनि गाहाय लेभेलनि मानसिफोरनाव नोंथाङा खबर लानानै मोजाङै माने बुंनायफोरखौ सुद्रायनानै लानो थाखाय माने मोनसे लामायाव फैदो नङाबा दिनै एसे गाबोन एसे समफोर एसे बिदिनो दिनैनि दिनाव लांदां जागासिनो दं नैबे नोंथांनि बिटिआर सुक्तिया दिनै गुबुन देशनि मिनिस्टारफ्रा बा चिफफ्रा मा खालामो रायजो राजाफोर हारि जौगानायनि थाखाय बिथांमोना दिनै बिराद खामानि मावो थैथाब थांथाब खामानि मावो नाथाय जोङो प्रमद बर' बिथांनि सरकारनि दिनाव जोङो नुदों दिनैहाय जेनाखि जेनेबा मोनखानाय जेनाखि मोनथायफोर दिनै बे मोनथायफ्रा दिनै लासैनो दिनै सानफा एफा माने लांदां जालांगासिनो दं रायजोफोर दा नोंथांमोना खबर लायोना खबर लाया खबर ला आरो दिनै दानि जुगाव नैबे ससियेल मिडियानि जुग दिनै मबाइल बोदलाबानो इउटुबफ्राव नुयो फेसबुकफ्राव नुयो माने देशा बबे लामाजों थांगासिनो दं आरो सोर दैदेनगिरि बिथांमोनहा माने बबे लामाजों लांगासिनो दं माने दावखोहोखो ना फासयहोखो दिनैनि दिनाव बेफोरखौ रोखा रोखा नुयो रायजोफोर दिनैनि दिनाव बिथांमोना बिराद थगायनायनि गेजेरजों नङा होमबा सरकार दाबोदों नङा होमबा आरो दिनै दाखालि थांनाय जेनाखि MP इलेक्सन बे MP इलेक्सनावबो बिथांमोना बिराद माने बर' रायजो राजाफोरखौ थगायग्लुंजोबनानै गावसिनि दलखौनो थगायग्लुंजोबनानै आरो एबसुखौ थगायग्लुंजोबनानै माने बर' जाथिनि जेंनाफोरखौ सुस्रांजोबनांगौ MP नांथारगौ आरो बिटिआरनि दफाफोरखौ MP नङाब्ला माने मावफुंनो हाया होननानै बिराद गिदिर गिदिर खोथा होनानै बिथांमोनहा MP देरहाहोहरदोंमोन रायजोफोर नंगौना नङा दा दिनै बिथांमोनहा MP देरहाबाय रायजो राजानि अननायाव नंगौना नङा दिनै देरहानायनि गेजेरजों दिनै बिथांमोना पार्लियामेन्टआव मा खोथा बुंहैखो रायजोफोर नोंथांमोना भिडिअ'आव नायोना नाया इउटुबफ्राव नायोना नाया फेसबुकफ्राव नायोना नाया दिनै जयन्त बसुमतारी बिथाङा बै पार्लियामेन्टआव मा बुंहैखो नोंथांमोनाथ' नुबाय बिथाङा दिनै थांनानै जावलिया फावलिया बाबा एयारपर्ट बन्द जानायखौसो बिथ्लाहैबाय रायजोफोर बे जाहैबाय बर'नि समस्या आरो दिलीप सयकिया बिथां दिनैहाय बिथाङा सोरबा जिरायनांगौआवनो खावब' जिरायनानै थानानै माने दिनै गोबां मानसिजों निमाहा बिनो थोनजाबाय आरो गोबां गाज्रि मोजां खोथा बुंजाबाय बिथाङा दा दिनै बेनो जाहैबाय माने UPPL एबसुनि सायख'नानै हरनाय लिडार माने मा होनो डायनामिक लिडारा दिनै नोंथांमोना बैफोर माने एडभार्टाइजखौ नुना लाजिनो रोंखोना रोंदिया नोंथांमोन दिनै नोंथांमोना बर'नि समस्याफोरखौ माने जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बै जायगायाव थिनहरदोंमोन दा दिनैहाय सोरखौ फोथायनांगौ बेखौ बुंदो UPPL खौ फोथायबावनांगौ ना एबसुखौ फोथायबावनांगौ दिनैनि दिनावलाय दिनै गासिबो धंस बेनो जाहैबाय नोंथांमोननि सरकार सालायनाया लाजिनोबो रोंला बेखौनो गुन्दा लगायनानै नोंथांमोना मानसि बुग्लुं सुग्लुं खालामहोलायलायबाय लाजियाबो नाथाय जों प्रमद बर' बिथांनि दिनै सरकार दैथिंनायाव नुदों हारि फोजोबस्रांनायखौ लानानै बिथाङा एकदम माने थैथाब थांथाब खामानि मावनाय बेफोरसो जाथिनि मिनिस्टार रायजोफोर आरो बे देशआव माने खुनु देशआवनो प्रमद बर' बायदि जाथि फोजोबस्रांनायखौ लानानै थैथाब थांथाब खामानि मावनाय जिन्दगियावबो नागिरबाबो नुनाय नङा रायजोफोर हिस्ट्रियावबो नुनाय नङा नोंथांमोना गासिबो हिस्ट्रिफोरखौनो बोदला नायजोब अब्लाबो देश फोजोबस्रांनायखौ लानानै खामानि मावनाय हिस्ट्रिखौ खुनु माने जारिमिन बा हिस्ट्रियाव नुनाय नङा दिनै बर'नि हिस्ट्रियाव नुनो थांगासिनो दं रायजो राजाफ्रा दिनै बिटिआरनि CM
प्रमद बन्दु बिथाङा बिटिसि फोजोबस्रांनायखौ लानानै दिनै बिथाङा थैथाब थांथाब खामानि मावगासिनो दं। रायजोफोर नोंथांमोना एसे सिन्था खालाम, दा बावैनो जुदि नङाब्ला बे बिटिसिआव दाउदै खलथानि समान बेसेनबो गैला होननानै साननानै लादो रायजोफोर। बे हयले जानो गोनां नैबे फैगोन समफोरनि अरिजिनाल घटना। दा रायजोफोर दिनै जोंनि रायजो राजाफ्रा सिन्था खालामनांसिगोन। माने बै फैगोन समफोराव माने माखासे समनि गेजेराव खाथिनि इलेक्सना फैगासिनो दं रायजोफोर। बै समाव दिनै बिथांमोना मा रोखोम थगायबावगोन, बर' रायजो राजाफोरखौ मा खोथा बुंबावगोन, दा बेखौ साननाया बिराद गोनांसै रायजोफोर। दिनै बिथांमोनहा एमपि नांगौ, एमपिआव देरहाहोहरनांगौ होननानै दिनै बिथांमोना बिराद बहर मागिबाय रायजो राजाफोरखौ थगायनानै। दा बिथांमोना एमपिखौबो मोनलांबाय रायजोफोर, नङा होमबा? बर' हारिनि जेंनानि सोमोन्दै मावफुंनो, नङा होमबा? दिनै थाङै माने मा जाहैखो, बिथांमोना खुनु बर' जाथिनि फारसे मोनबो खोथाखौनो उल्था बुंनो हाया दिनैहाय। माने जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफोरनि समस्याखौ लानानै बा बिटिआर दफानि समस्याफोरखौ लानानै दिनै बिथांमोना खुगाखौनो बेखेवनो हाया रायजोफोर। बे जाहैबाय बर' जाथिनि मावफुंनो थाखाय माने दैथाय हरजानाय एमपि रायजोफोर। नोंथांमोना आरो मा प्रुफ नांबावगौ? आरो दिनैनि दिनाव जाय बिथांमोनहा सोरांबानो जे खौरांफोरखौ मोनो, बै खौरांफोरखौ लानानै बै प्रमद बन्दु बिथाङा गावनि मानसिफोरखौ मा रोखोम बुरखायनानै दोनो बा मा होननानै दोनो, आं बेखौसो बिराद सिन्था खालामलाबायो फाग्लानो। जोंनि बर' रायजो राजाफ्राबो माने ओरैबायदि जारला, माने नोंबाबो नङाबाबो ससियेल मिडियाफ्राव जेफोरखौ नुबाय माने बेखौ साननानै दिनै बिथांमोनाबो बुजिनानै लाया। बै माबा मोनसे थगायलाबायबानो नंगौदां होनलाबायो, फाग्लासो। आरो इलेक्सन समाव 300 थाखा मोनबाथाय माने बिथांमोना सारा जिन्दिगिनि माने सारा लाइफनि खामायनाय बायदि मोनो बिथांमोना। दिनै बै 200-300खौ लानानैनो दिनै गावनि भटखौ फानदों दिनै बिथांमोना अनेक जायगायावनो बा दिनैसिम जाबोगासिनो दं, सोलिबोगासिनो दङ। नाथाय दिनै बिथांमोनहा जोंनि हारि जाथिखौ दिनै सिन्था खालामालासिनो गावनि भटखौ फाननानै फोजोबस्रांनायाव दिनै मदद होनानै, नङा होमबा? दिनै मा लाब जाखो बिथांमोना? गावनि देशखौ फोजोबस्रांनायाव गावनि भटखौ फाननानै मा लाब जाखो? आं बेखौसो सोंनो लुबैदों रायजो राजाफोरनाव। दिनै रायजो राजाफ्राबो दिनै सिरि मोननांसिगौ। दिनै नोंथांमोना बै समनिफ्रायनो जेब्लानाखि थगायजाबोदों दासिमबो थगायजानायखौनो गारा। मानो होननानै बुङोब्ला दिनै नोंथांमोना कनसियास गैया, साननो सोलोङा। थाखा फैसानि उन खारनायावनो दिनै नैबे हारिया लेथेर फेथेर जागासिनो दं, बेखौबो दिनै सिन्था खालामा। दिनै प्रमद बर' बिथाङा जेब्लानाखि सरकार सालायदों बै समनिफ्रायनो गोबां मावफुंनांगौनि खोथा माने रादाय होबोदोंमोन रायजो राजानि सिगाङाव, नंगौना नङा? दिनै बिथांमोना माखौ मावफुंखो रायजोफोर? दिनै सान्थि सुक्तिनि गेजेराव बबे बिटिआर दफाखौ बिथांमोना मावफुंखो, नङा होमबा? दिनै जाय बिथांमोना एग्रिमेन्ट खालामदों, सिगनेटरि हिसाबै जाय बिथांमोना दिनै सहि होदोंमोन, बे बिथांमोनाबो दिनै जेलावनो दं, दासिमबो गवा। होमबा मा सुक्ति बेलाय? बबे मोनसे सुक्तिखौ मावफुंखो रायजो राजाफोर? दिनै नोंथांमोनाबो साननो रोंनांसिगोन। दा बेफोरखौ नायोब्ला दिनैनि दिनाव नुबाय माने जोंनि बर' हारिनि फारसे बिथांमोना खुनु माने मोजां खामानि मावनायनि माने सेन्टिमेन्ट गैया आरो माने मेन्टेलिटि गैया रायजोफोर। नङाबा दिनै 4 बोसोर जागासिनो दं, दिनै बिथांमोना गोसोबा मा मावनो हायो मा मावनो हायामोन, नङा होमबा रायजोफोर? दिनै सरकारा बिथांमोननि गोसोबा 1-1.5 मासावनो बिथांमोना मा मावफुंनो गोसो मावफुंनो हायो, हुलुस्थुर खालामनानै, नंगौना नङा? नाथाय बिथांमोना दिनै गोदो उन्दुनानैसो दं रायजोफोर। आरो जेब्लानाखि इलेक्सन फैगोन बै समावसो बिथांमोना सिरि मोनगोन। अब्लासो बुंलायगोन बिथांमोना एनडिएफबिनि समस्याफोरखौ एबार मावफुंसिगोन होननानै बिथांमोना बुंसैलाय रायजोफोर। बर'आव गोबां समस्या दं, बेफोरखौ एबार मावफुंसिगोन। ओंखायनो एबारनि बेलायाव माने आरो खनसेबाव इउपिपिएल हान्जानो भट होनानै देरहाहोनोसैलाय रायजोफोर। दा बिसिनि पलिसिया बिदिनो।
एबारनि खेथ्रआव जुदि बिदि थगायनायाव जुदि बर' रायजो राजा आरो आइ आफाफ्रा जुदि थगायजाबावोब्ला आरो जेबो थाला नैबे बिटिसिआ बेखौ एले साननानै नायदो रायजोफोर। आरो नैबे समाव जुदि बिथांमोना जुदि देरहाबावनांगौब्ला आरो मा अबस्था जागोन, बा नोंथांमोना मा जागोन, बा नोंथांमोननि फिउचारा मा जागोन, बा नोंथांमोननि बै फैनो गोनां जेनेरेसनफ्रा मा जागोन, बेखौ सिन्था खालामनाया बिराद गोनां रायजोफोर। नङाबा खुनु लाब जानाय नङा। नोंथांमोना दिनै नोंथांमोनखौ फाननो थांगासिनो दङ आरो फानगासिनोबो दङ। दा रायजो राजाखौ आं बेखौसो खावलायनो लुबैदों रायजोफोर। नाथाय दिनैसिमबो बिथांमोना सिरि मोननो नाजाया। दिनै थाइसे थाइनै मोनबानो बिथांमोना गाव गावखौनो बिराद दुगा। 300 थाखा मोनबाय, 200 थाखानि जौ लोंबाय, 100 थाखानि बेदर बायबाय। दा बेखौ जानानैनो बिथांमोना बिराद दुगा आरो मा रायजोफोर। आरो बिनिफ्राय देरसिन गोरोन्थि माने बर' हारिनि गेजेराव मा गोरोन्थि दंबावो रायजोफोर, नङा होमबा? दा बेखौनो सानजोब्बाय जोंनि बर' रायजो राजा गोबां इन्टेलेक्सुवेल बिथांमोनहा। आयौ मानि मा जाखो बे बिटिआरआव होननानै उल्थां फाल्थां साननानै बिथांमोनहा गिखांनाय मोनबाय। नाथाय जों नों आं बायदि मेलेम गैयै मानसिफ्रासो दिनैहाय साननो रोङाखै। नाथाय बै गिदिर गोलाव बिथांमोना दिनै साननानै दिनै खर'फ्रानो माने गुलुं गुजुं जानानै दं बिथांमोननि गोसोआव। दा जोबनायाव रायजोफोर आं फंसे फंनैसोल' खोथा बुंसै। दा गोरोन्थि जायोबा निमाहा हो। दा दिनै बिथांमोनहा जेब्लानाखि सरखार सालायदों नङा होमबा, बै समनिफ्रायनो लानानै दिनै मा होनबाय थायो, मावफुंगासिनो दं, मावफुंगासिनो दं, मानि एकदम सावरायगासिनो दं। मानि दिनै बिथांमोना जुरिजेननायनिफ्रायनो लानानै दिनै बिथांमोना 4 बोसोरसिम दिनै सावरायनायावनो दङ। नंगौना नङा? दिनै बिथांमोना दिनै सावरायनायनि गेजेरजों मोनसेबो दिनै मावफुंनो हाया। होमबा रायजो राजाफ्रा माखौ नेबावनांगौ रायजोफोर, नङा होमबा? दिनै बिथांमोना सावरायनायावनो दिनै जोबजोब्बाय। NDFBनि प्रब्लेम माने जेंना बेखौबो सावरायगासिनो दङनो। नाथाय दिनैसिमबो जेबो जायाखै रायजोफोर। आरो दिनैहाय बिथांमोना जुदि सावरायदोंब्ला दिनै मानो बिथांमोननि रावा बै ससियेल मिडियायाव खनसेबो ओंखाराखै रायजोफोर। आजिखालिथ' माबा मोनसे सावरायबानो बा माबा मोनसे जाबानो ससियेल मिडियायाव ओंखारो रायजो राजाफोर। नोंथांमोनाबो एसे सिन्था खालाम। दिनै बिथांमोना सावरायबासो बै ससियेल मिडियायाव ओंखारगौमोन। दिनै सावराया गारा माबोरै ससियेल मिडियायाव ओंखारनांगौ जाखो? नङाबा दिनैनि दिनाव जानला मोनला जेनेबा प्रमद बर' बिथांमोननि ओंखाम जानाय ओंख्रि जानायफ्रानो दिनै ससियेल मिडियायाव ओंखारो, नङा होमबा? बिथांमोननि बै मावनाय बा मोजां मावनाया दिनै मानो ससियेल मिडियायाव ओंखारा रायजोफोर। नोंथांमोना बेखौनो सिन्था खालामदो। दिनैनि दिनाव दिनै माबा मोनसे घटना जायोबा ससियेल मिडियायाव दोनखोमानो हाया रायजोफोर। नों सोरबा गोसथोलायनानै मोनसे फिसा दावराव जाबाबो बियो भाइराल जायो। दा बेफोरखौनो सिन्था खालामनानै बर' रायजो राजाफ्रा दिनै सोलायनो रोंनांसिगौ। आरो सोलायनो रोङाबा बै दावदै खलथाखौ जानो थियारि जादो रायजो राजाफ्रा। बेनो रायजोफोर।